Khutong bagmani panda songjakjaka dosramparani chomuni cha salo. Khutong bagmani panda o sangbaithang thangai manjagui kha 12 taka jolani MLA Biswajit Koloi manjaka MDC Ganesh Debbarma West Zonal ni Vice Chairman Sudhir Debbarma Boloram Debbarma tei manjaka Tripura Motha Party ni Prakash Debbarma akosang o panda ni bisingtwi khutong bagjaka bwrwirokno bwskango sakni sinimungno kanmung chumung twi sinani bagwino o khutong bagmungrok ni saikhanarika panda o manjagui narwairok. जों जतनो साइमानो जोंनि बुबाग्रा नेतृत्वे जों त्रिपुरा मथा पावार अफ फाइमानि यागुलो जों गोबांमा जोंनि एडिसिन हयते वेलफेयर स्किल रक जों खायलायखा आरो बिसिङाव कायसे तिनि खोतों बागमानि बेहायनो खोतों बागमानि कायसे नाहरमों आंबोनो आसुक सानि नालिया जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन जोंनि सिनेमुंनो कसुबो कारनानि बागै प्रमोशन खायनायनि बागै जों तिनि अर खोतों बागलायलाहा बसिमिया Chini chini mung, sung bobai si chini regnai risa bai si chini jauh. Salsa Delhi sung joto thanglai kha Delhi ni movement rail khai rail o kawai thanglai kha. Apar ni o loge ro koma lai kha. Baksa contact number ganang baksa kiri. Chin chai segang thangai ro group ekta thangu. Sung chin loge ro no nai tu pro. Por ni contact number malia. Sung bidisa kangga pro. Engke duganot sung ha. Chini hai omo hai risa kangga. Bus kamu lajang di no, enggak bah, tahu kan boleh di sana tu, enggak, oh risa baiki lama semua berono, naik tu ang digi masuk lagi, enggak mau cini cini mengbusuk, kusubo kakak, dia sing kaiman iya golo, agi tu aku tu lawo, rignai kangwei cini ti praja rong thang kai ke lasi mungsiro jauh, tahu wajib roksan risa kangwei rignai kangwei Tanai jengti dia di sini super lego je komentar nama ni rok wajib kawin mereka saksan no borok tebu naik tongjawi si mereka haji sudah cini di perasaan di sini di perasaan di sini wo tonglia begini komuniti wo betapa di sana mana sini mung anek kucuwo kaza haji enggak jeng buci thai je bubagra ni netrite sini odikar sini man thai no jeng salai mani जों इतिहास दोनुखा जेफ्रा जों थानसा दङो जेफ्रा जों यूनिटी दङो आफ्रोंगे जों सक्सेस जों जेफ्रा जों कालायजा उरुमुरु आफ्रोंगे जों मोग समाधान करियो रासामलो जों थानसा दङो जतनो हानिबां ना ब्रिटिश ना मुगल ना हन पैसा सासन रक सिनि त्रिपुराव फायवे जोंनो दखल खायमिया सासन खायमिया Jepra cengkang lajang kha urumurung kha khorosa tei khorosa bai ceng chini laliang kha oma haike organize khalelia apro ceng urumurung ngui bai sasun khaya kha aro ni bicingo tini ceng tak titi edicini ang CM chini MDC hnai tong Tuesday sini netrite apro jorawo jodi chini ti prasarok thansa khlaiwi choba khaiwi phaya hinke jeng edisi mayang tomo bopu apro ni jorawo Cina okra sakra cina mafaro, na boro ni mobile communication tongu tak, na lama ni communication tongu na rang kuica tongu, tofan borok sara Tripura wo, thansa ke coba khaikha, gubang ma gat protigat, nini kasujak mani, tongmani bising upana borok coba khaikha, apa gubang ma safari cina tiprasa sekarang ni bagai edisi ba tamu cina barat ni संविधान सुजाल सिकरी बाहर के चामुचरण त्रिपुरा नगेंद्र जमातिया ini हरिनाथ देवबर्मा सं तेबे गोबां नेता दङ बरक बाहर के एडिसी चला खायखा एडिसी सिख सिदुल भारत नि संविधान सुजाक करिनो बाहर के मानाय हिनै तिनि अक्रा रक तिनि मा फारो ताबक तनाय नि तिनि भबिष्यत नाहरै बरक 17 বছর পরে 1967 नि सिमि सेंगै 1984 edisi maka 17 বছর পরে जों थानसाके चबाक खायमानि बागै चिना अक्रा रक थानसाके चबाक खायमानि बागै एडिसी हनै 84 माखा दिनै एडिसी आफ्रो मामानि परायसि जों दिनै ता CM MDC रहि जों एडिसी नि जुनाल चेयरमेन सब जुनाल चेयरमेन रहि ताबक सामं खायलायबै
লুকুরনি অধিকারনি বাগৈ কক সালাই দङ যদি আপ্রো জরাও চিনি অকরা রক যদি চিনি বাগৈ ওয়ান ছগৈ চবা খায়াইকে এডিসি মায়াইকে जों ब পর্যায়ে মা তংখামু বমাহাই অবস্থা মা তংখামু जों ওয়ান ছক লাইনানি নাঙ্গো ঠিক অমাহাই জরাও চিনি ববাগ্রা जों তাবক থানসা যাতে চিনি বসারো নিনি বসারো আনি বসারো বরনি ভবিষ্যৎনো তেইবো কাহাম খাইনানি বাগৈ বরনি ভবিষ্যৎনো তেইবো কাহাম কে চিনানানি বাগৈ দিনি চিনি ববাগ্রা চবা লামखा दिनै अजराव फायि गोबां मा दिनै एडिसि ताबक जों थानसाके फाइट खाइ दंलायमानि जराव जोंनो सोकागनि बागै कद्रेपर बीजेपी नेता सीपीएम नेता कांग्रेस नेता फायि जोंनो साफायनाय जे बेलबारियाव फायि साफायका सालसा एडिसिनो 1400 कोटी रां रखा हिपिलाव साका तेनि परे हिके एडिसिनो 6500 कोटी रहापु हाय हिनि साफिलांका ताबो हिके शुद्ध ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट सिमिसिगो सकांगो के 500 कोटी रफिलांका पु हंखा के आंनिरोनो सानाय मुतुबो जे और तनायरोनो सानाय मुतुबो निरो किसा गयसुन मा खायनाय हिनो बमहाय गयसुन मा खायनाय जे प्रनो नो फायनाय 6000 कोटी 6500 कोटी रहा 1400 कोटी रहा ओमा हायनि साफोर के कायसा सेंसन ममिउ सेंसन मेमो कॉपी कायसा पुनुक दिननि मासिंगाय 6500 कोटी जे एडिशनल रां रहमानि बने मेमो ऑर्डर नखाउ ताबो जे सिनि अरो रां सक फायमानि तो मेमो ऑर्डर दिना अरो ब्रिज खायनाय के बनि सिका मेमो ऑर्डर मा नखाउ अरो लामा खायनाय के अरो नि मेमो ऑर्डर मा नखाउ अरो सोलार स्ट्रीट लाइट होना के बनि मेमो ऑर्डर मा नखाउ कायसा ओएसपी मिनि दुतियल बनो कायने ने के मेमो ऑर्डर मा नखाउ आजके सी बनि रां फाय गे जों बीजेपी नेतारनो मा सोंनाय जे 6500 कोटी निरव रमानि एडिसिनो बनि मेमो ऑर्डर कायसा फुनुबि बरो हायनि कामयाम सायो फायि साफायनाय जे एडिसिनि सीएम ईएम दिनि एमडीसी तंनाय र साब जुनालनि चेयरमैन जुनाल चेयरमैन अबनो हाय रां बाक्साय बेलेला हाय साव गे अमा हाय हिसाबरो बरो नो मा सोंनाय स्टेट रां सफायमानि न निरो हाय रां बागै चाय दं दिप्रा सामसायाव मुंसा खायावै बरो नो मा सोंनाय हायसि गे जोंनो बागै गामि गामियाव फायबै जोंनि थानसानो सबायनायनि बागै बहाय बरो चेष्टा खायो जों दिप्रासाराव जतनो ताबक सचेतन मागनाय बरनो जवाब मारनाय बरनो प्रश्न मा खायनाय जे जोंनि दिप्रासानो निरो गोसो खामजा तुमा खायनाय दिनै जों बीजेपी नि नेतारनि बुखुकै अमाहाय सभा बर खायफेंगे चिनिति प्रासानि अधिकारनि बागै चिनिति प्रासानि हामख्रानि बागै कक सामानि खोनाया तुमा खोनानाय बीजेपी मीटिंग फायहांके राबात बागान रया बुरा बाता रया बुरी बाता रया रेगा तां रया निनि नक जिउतें जाफानो ननो रां रया दिप्रासानो तांख्राय निसिमिसि बर साफायनाय बनोसि बर पावार रिंजावो दिनै महाराजा हाय चिनिति प्रमोथा पार्टीनि नेता हाय जोंनो लैंड राइट्स मारनाय चिनि रोमान स्क्रिप्ट बाय सुइनायनि अधिकार मारनाय निनि डाइरेक्ट फंडिंग एडिसिनो मारनाय एडिसिनो तेबरा गोबां मारनाय चिनिति प्रासानि आमचायो डेभलपमेंट खायनायनि नांनाय अमाहाय बर कुनो दिनो कक सागला जे प्रसाफायनाय नों बीजेपी फायाब्ले ननो ताबं नरेगा तांगया बन्द खायरनाय अमाहाय किसि सानाय हाजि हंखांके बरनो जों अरनो परिष्कार सिखाय जे दिप्रासानि हामख्रायनि बागै बोबाग्रा नेतृत्वे जों जे सामं खाय दंमानि न दिबाय खायनायनि सारा बरनि कुनो सामं करि दिनै रोमान स्क्रिप्ट इशु निरो जतनि सिउ सुबाबा बरक जे रोमान स्क्रिप्ट बायदे जों सुइनाय तमामबाय सुइनाय बरक सावनि अधिकार जोंनि दिप्रासा बीजेपी नि बोसा सीपीएम नि बोसा निनि कांग्रेस नि बिसा जोंनि दिप्रासानि नेतारनि बिसिङाव बरनि बोसाबो इंलिश मीडियमआव फरायो बरनि बोसाबो हली क्रॉस फरायनाय दङ डन बस्को फरायनाय दङ निनि सेंट पल स्कूलाव फरायनाय दङ गभर्नमेंट स्कूलनि इंलिश मीडियमआव फरायनाय दङ बरनि बोसाबो ताबो बोर्ड एग्जाम फ्रमके बरनि बोसाबो फेल नायछि दिनै बीजेपी नेता खायो हनै बरनि बोसा बांला स्क्रिप्ट बाय सुइमानायनि दावासो देहायछि
যে ইংলিশ মিডিয়াম পড়ানায় বনে বসা বাংলা বাই সুইমেয়া ওরা জাগাও जों जोंनि बबाग्रा नेतृत्वे जों जत जोंनि लिडार चक रोमान स्क्रिप्ट नि बागै कक साइटमनि जरा बरक स्राय स्राय सायरखा चिफ मिनिस्टार स्राय स्राय सायरखा बतमा सा रोमान स्क्रिप्ट बायनियाफु बसाबा चिफ मिनिस्टार साबो जोंनि बोसानो जों रोमान स्क्रिप्ट बायदि सुरुनाय चाइनिज स्क्रिप्ट बायदि सुरुनाय नोंनि दाम हिन्दी स्क्रिप्ट बायदि सुरुनाय बसाबा जोंनो सानाय बारिनि बरक जोंनो अमायके सुदिनि फोर्स खायमेया बैनि कक सानाय जोंनो फोर्स खायमेया हायथि दिनै जों बुसिथाय जोंनो जोंनि बोसारावनो भबिष्यत नष्ट खायनि बागैथि निजेस स्क्रिप्ट सुदिफु आरो ताबक जे कब्र डिपार्टमेन्ट दंबो बनो डेभलप खायनिथि रां 1 टाका फान रोयानाब्ले स्क्रिप्ट सुनायनि बागै बरनाय कुनि दिनो रगलाक कक ब्रक बाचिनि तिप्रासानि गोबां लेंगुवेज दंनाय रक सागमा इंथों नैनि दै अनाय न हालाम कम्युनिटि इंथों बर'नि कम्युनिटिनि लैंग्वेज डेभलप खायनायनि बागै कुनु दिनो डेभलपमेन्टनि फान रगलाक बरं